क'क्राझारनिफ्राय सासेया उदालगुरि मा गामिमोनलाय उदालगुरि मधुगुरि भटपारा Hey guys, welcome back to my channel another vlog. So guys, दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो स्टार्ट खालामबाय माने नै 5:33 जाबाय मैया भिडिअ जायोबा जोबनाय नुदोंमोन नोंथांमोना बेनिफ्राय स्टार्टिं खालामदों आं मानोना दा आङो मोनाबाय 5:30 जाबाय अब्लाबो आङो दिनै खोरखिनि ग्लास लायदोंसै गाबोन फुङावनो हैदोंसै माने लागायनांगौ खोरखि स' बेनिखायनो आं खोरखि लानानै थांनि दा दे दलथा फट' साफायनि दे नाय जे नाय आया दे साफायनि मा दे आं भिडिअसो लाबाय दं दे सिबबाय था थगायजाबाय नै आंदो स' गाइस आं दा थांबाय थादोंसै 2380 जाबाय 2380 Turkini noduhu wah jika sunani Muhammad nagasini sampai Muhammad naik tadi ya sulpura wah ini karena mak suruh aja dulu mas ya huluman kena gede wah wah entar huluman naik tadi so guys जों दा हाजो साइबाय मोनफैथारबाय नाय बेजों दाखालि माइदांखौ आं बैसिम लाबोदोंमोन बैसिमसिम दाखालि माइदांसिम फैदों नै एसिम फैदोंमोन माइदां नै बेनिफ्राय नैजा थांनो मोनाखैमोन ना नाय आं नोंनो देखायलांनि सबखौनो So guys, जों दा हाजोआव सफैबाय नोंथांमोन देखायनायनि गासैबो बेनिफ्राय बन खावना लांगोन जों कार्बिफोरनिफ्राय नङा होमबा खावनायसो बनाबो बायखानाय बाबुमोन थौ माथागान gitu बायखानाय गियो hagilang ra sapri boy sapri I'm not sapri sapri I am sapri boy sapri sapri वाय हाजो गेजेराव बोरै खारखाल नांनानै दं लांफैनांगोन खायनासो दं आमथिसुवायाव लांफैलायनांगोन बेनिफ्राय ओरैनो होगोन नोंनि बिहावा गायना गालांदिहाय दा होमबा आंनि बिहावनिनो बारिब्रा नों मिन्थिया नामा नुबाय गेजेराव बिराद प्लेन कट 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 दे जल्दी कर 12টা হ'ব আৰু টাইম সোনকালে যাব লাগে লৈ যা ভিডিঅ' এডিট কৰিব লাগে না লৈ যা চাপৰি हम नहीं ले जाएंगे हम उठाने नहीं सकता है बारा गोजौ नङा हाजोआ खाथि गाहायसो फोथारखौ नुखायो जादों आंनि ओइ खिस्लायगोनसो नामालै वाय जाबग्राफ्रा जाबगासिनो गोजौना लाबोगासिनो जों दा दुब्लि मोनबाय आइदै बेजाय प्लेन तेरे बिना लगी प्रीत मोहे रू बार बार तेरा नाम है ओइ जाय सुबे तेरे सुंदर लगी बयनावबो बिदिनो लाबोयो जोंना आंनि हाबायावबो आंनि हाबायावबो बैनिफ्राय लांदो बेनिफ्राय लांदो दे खिन्थु आं फैनो मोनाखै जायनि हाबा बेयो फैनो मोना आरो दा जाबाय बारदो जाबायानो आरो लरिं सफैबाय 12टासो जासिगोन नामा समा दा जों सफैबायानो नै फुल लट नोंलाय
मा बिदो आया माजों लानानै थांना दं गाबोननिफ्राय दै मोनजासिगोन दे नोंसोरो वाटारफलनि वाटार साप्लाइनि नोंनो नांगौ आरो कागजखौ समाय नोंसोरो मैयानो जमा हैबाथाय आंबो मोनलोंबायमोन ना आं मैयानो जमा होना फैदो माबासो जालाय नोंसोर थाब जमा होनांगौ दै गैयानि दुगैलायाखै आंबोथ' नेगासिनो दं दुगैनोनो थाबनो दुगैना लानानै गामसाखौ नागिरना मोनलां नों खेबसे आंनो गामसा नागिरना होना थां गामसा नागिरना होदै आं दुगैग्रोनि कारेन्टआबो दिनैसो फैदोंमोन खिन्थु दा थांबाय सेस सानथाम सानब्रै जालांबाय दा दै नारनासो दुगैनांसिगोन गैया आलासियाबो सफैथारसिगोन क'क्राझारना दगमखा मोनफैबाय होनदों आं दा दुगैगौ मानि मोनफैगोनानो खोमा किजान आंनासो लेट जासिगोन एसे स' गाइस दा आं थांनोसै लांहिनाव बेसेबां हायो थाबनो थांनानै थाबनो फैदोनोसै हाय मेंदोंबो धुमचालै सासेया सफैबाय हनै अबेयाव दे थ' हाय अबेयाव जाबोदों नोंसोर ओंखाम ना जाबोथ'वाखैनो फुङाव जानाय माबायाव फार्स्ट मामोनथाय बे मानास माबामोन हटेलमोन तेजपुर बारबोनानै ओमफ्राय मोनसे आवगायनिफ्राय बावबाय मोनसेखौ स' गाइस दा बुंदोंमोन ना ब्रादार मोना माने क'क्राझारनिफ्राय दाखालि आंनि हाबायावबो फैदोंमोन ना ब्रादार दा साइकेल राइड खालामगासिनो दं डि ब्लग ओमफ्राय आरो लोगोसे नैबे जाय HM ब्लग आं निउस कभार खालामबाय थायोमोन ना आंनि मेन चेनेलाव मालाबा दा हठातनो बोरै फैदों दहाय सिनायाखैमोन आङो दा ब्रादार मोना डिमापुर थांगोन गाबोन थांगोन ना सानबेसे रिटार्न होनदों साननै ना अके आरो बेयाव रिटार्न फैफिनगोन आरो साननै थानानै गाबोन थांगोन बिसोरो सानसे ना साननै गाबोन सहैगोन ओमफ्राय एक्सप्लर खालामनोसै नेक्स्ट दिना फैफिनगोन बिदि आरो क'क्राझारनिफ्राय सासेया उदालगुरि मा गामिमोनलाय उदालगुरि मधुगुरि भगतपारा सापर्ट खालामना होबानो जाबाय आं डेसक्रिपसनाव सानैनि लिंकखौबो होनानै होगोन ओमफ्राय दाखालि बिदिनो जोंनि लाङिनिबो थांदों होनदोंमोन लोगो मोनहैगोन नामाथाय आङो रायलायनो मोनाखै आङो खिन्थु आं मानसिनि चेनेलखौ नागिरफिनदोंमोन आं उनाव मोनफिनदिया मानसिखौबो लोगो मोनाखै आङो आं मोनबाथाय बिनि चेनेलनि लिंकखौबो होनानै होफागोन दे आं सापर्ट खालामखादों बेनि थाखाय आं माने अननाय बावरबाय आरो ना दे रिसपेक्ट होयो जेखिजाया एसेबां गोजाननिफ्राय फैदों ओरैनो धेमालि खोथा नङा आंनि थाखायथ' बिराद गिदिर खोथा साइकेल सालायनानै एकदम माने नों मोनसे जस थानांगोन माबा मोनसे टारगेट थानांगोन ना आरो ब्रादार मोना बर' हारिनि माबा लानानै फैदों जै बर' हारिनि जै ना अके थेंक इउ स' माच दे ब्र' बिटिआरनिफ्राय फैदों खिन्थु आंथ' बिटिआरनि नङा थेवब्लाबो जों बर' नालाय मोजां नांलायो आरो जेनेबा बेफोरबायदि नुबाथाय ना खिन्थु जोंना कार्बि आंलं बेनो बिटिआर क'क्राझार बहुत गोजान खिन्थु जोंनि बर'नि मोनसे माबा लानानै फैदों नालाय मोजाङानो थिग दे ब्रादार ना दा आं बुंनानै खाथोंसै दा बिथांनि आब'मोन दंनो ना बेसानाव थाहैगोन बियो सनारियाव जोंनि खाथियावनो जायो बेसानाव दोनना फैदोंसै नङाबा आं बेयाव लाखिगौमोन दासो बुंदों न'आव सफैनानै आं माने बोरैबा मोनबाय थादों आरो ना ओंखायनो बुंनाय जायासै दे गाबोन फुङावनो लायफिनदोंसै आं सानैखौबो दे ना